बयनिसिमबो गोजोन हामलायनाय होग्रोबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे दिनैहाय आंनि सिदली समस्ति 37 नं सिदली समस्तिनि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार जोंनि बिटिआरनि समस्तिनि नैबे आस्राबारि भिसिडिसिनि सिङाव आस्राबारिनिफ्राय दत'गुरसिम थांनाय जे लामा मुख्यमन्त्रि फकिफोर निर्मान आसनिनि गेजेरजों गासै फ्राय 2 किल'मिटार 1 किल'मिटार 800 मिटार बे लामाखौ दिनैहाय अन्थाइ खाम्फा गायसननानै बेखौ जागायनो सिगांदों। दा बेयाव नुजानो हानाय जा चिरांदुवार ब्लकनि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि जों लोगोसे जोंहा अफिसारफोर दङ, जोंनि आइजो गांखंनि दैदेनगिरि मानगोनां बिथां मन्जुला बसुमतारी बिथां दङ आरो गासैबो जोंनि प्राइमारिनि दैदेनगिरिफोर चेयारमेनफोर दङ। बयनिसिमबो गोजोन हामलायनाय होदों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे दे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ जौगासार आसाम खालामनायनि थागिदाजों मोनफ्रोमबो ओनसोलखौ लामा सामानिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जौगासारनायनि मोनसे कानेक्टिभिटिखौ थिग खालामनो थाखाय बे आसनिखौ होदों। 50 किल'मिटार साफ्रोमबो एमएलएनो बेखौ चान्स होनाय जादों। आङो नैबे आस्राबारिनिफ्राय दत्तपुरसिम थांनाय जे लामा बेयो मोनसे बायग्लिलांबाय, लामाया जोबोद गाज्रि जाबाय, बेखौ गोदानै लुफामफिननायनि थाखाय जि मोनसे आसनि बेखौ लानाय जादों। मिजिं खालामदों बेजों नैबे ओनसोलनि थांनाय गोलाव समनि जेफोरखौ लामाखौ लानानै जे जेंनामोन बियो दिनैनिफ्राय हयथ' निस्सय जोबगोन। आरो बे लामायाव बोसोरब्रैनि मोनसे मेन्टेनेन्सनि बाथ्रा दङ, जाय थिखादारा बेखौ मावगोन बोसोरब्रै बेखौ मेन्टेनेन्स खालामबाय थानांगोन। दा बेबायदिनि गेजेरजों दिनैहाय 14 नं चिरांदुवाराव बे मोनसे आरो बुरतिनियालनिफ्राय थांनानै बेंतल थुक्राझारसिम बे मोनसे लामा दङ, बेखौ बानायनाय जागोन। आरो जोंहा काजलगावआव मोनसे लामा दं, काजलगाव समस्तियाव, ओमफ्राय ओरै सालाकाटि समस्तियाव 2 लामा दं, निसिमायाव बिदिनो 3 लामा दङ। दा बिदिजों बे समस्तिनि जोंनि जे हान्था मेलानियाव माखासे गेप दंमोन, हान्था मेलायाव दासिमबो माखासे लामाखौ जों दा दिनैबो फाखायाव जों कनभार्ट खालामनो हायाखैमोन, बेखिनिखौ दिनै मावनो नाजानाय जादों। बेनि अनगायैबो जोंहा बे समस्तियाव दंफांनि दालांखौ नोङो फाखायाव कनभार्ट खालामनायनि थाखाय 18था दालाङा निस्सय नैबे खम समनि गेजेरावनो जागोन। आरो बिदिजों कमिउनिकेसननि जेफोर गेप दङ बे गेपखौ निस्सय गैया खालामनानै जौगानायखौ मोजाङै लांनायनि थाखाय मुख्यमन्त्रि बिथांनि जि सिमां बे सिमाङा निस्सय मोगथां महर मोनगोन। आरो बेजों जोंनि बिटिआर ओनसोलनि जे जौगानायनि जे हाबाफारि बियो जोबोद मोनसे रिपिडलि जागोन होननानै आंहा फोथायनाय दं। नोंथांमोननि गभर्नमेन्टआ मैयानि दिनाव 2 बोसोराव आगान होबाय, 2 बोसोराव दिनैसिमाव माबायदि रिजाल्ट मोननो हादों जौगाखांनायनि गेजेराव? 2 बोसोरनि गेजेराव जोङो बुंनांगोन जे बे 2 बोसोराव बिराद मोनसे चेलेन्जजों फैनाय जादों। बिटिआर सरकारखौनो होन बा आसाम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारखौनो होन, मानोना बे बोसोरनैयाव कभिडजों मोनसे नाख्रेबजानाय मोनसे थासारि, बे आसामनिल' बाथ्रा नङा, बिटिआरनिल' बाथ्रा नङा, बियो भारत आरो मुलुगावनो कर'नाजों नाख्रेबजानानै मोनसे राहा गैयै मोनसे थासारिमोन। खिन्थु बिनि गेजेरावनो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननाय, आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मुख्यमन्त्रिनि दैदेननाय आरो बिटिआरनि प्रमद बर' बिथांमोननि इयुन नोजोर गोनां मोनसे थांखिनि गेजेरजों दिनै आसामा बै जेंनानिफ्राय बायजोआव फैनानै दिनै नैबेफोरबायदि लामा मोनसे मोनसे समस्तियाव 50 किल'मिटार लामा, मोनसे मोनसे समस्तियाव नोङो दंफांनि दालांखौ फाक्कायाव कनभार्ट खालामनानै खालामनायनि जे सिमांफोर अरुणोदय आसनिजों गेजेरजों दिनैहाय गैजायै मानसिफोरखौ जिबायदि मोनसे राङारि मदद होनाय, मैया आरो लन्च खालामबावबाय जे मुख्यमन्त्रि आयुष्मान असम मोनसे आसनि, जायनि गेजेरजों जायफ्रा नोङो रेसन कार्ड थागोन, बे रेसन कार्ड थानाय मानसिफ्रानो अट'मेटिकेलि 2 कार्ड बिथांमोना मोननो हागोन। मोनसेया जाहैबाय असम आयुष्मान असम आरो आयुष्मान भारत। बेयाव 5 लाखनि मोनसे स्किम थागोन, जायजों बिथांमोनहा केशलेस मोनसे एमाउन्टखौ बिथांमोना गावनि देहानि ट्रिटमेन्टखौ लानो हागोन। बेयाव माखासे हस्पिटालफोर थिग खालामनाय जादों। बेयो जोंनि भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय जिबायदि जौगानायखौ रिपिड रेटआव लांनो नागिरनाय बेफोरनि मोनसे बिदिन्थि। दिनै बिटिआर सरकारनि प्रमद बर' दैदेननाय बिथांनि बाथ्राखौ बुङोब्ला दिनैहाय लामा सामा बानायनायजों लोगोसे दिनै नोङो नोंथांमोना हयथ' सरकार हिसाबै मालाबाबो बबेबा मोनसे सरकारा हयथ' लायाखै, थांखि लाफेराखै, नाथाय बिटिआर सरकारनिफ्राय जोबोद मोनसे गोहो, मोनसे साहसजों लानाय मोनसे थांखि, बे जाहैबाय सुपार 50, जेराव फरायसाफोर जोंनि ग्रेजुवेट जायफोर दङ, पस्ट ग्रेजुवेट दङ, बिथांमोनखौ जोंनि खुंथायाव लाबोनानै साफा साफा बिउर'क्रेट्स खालामनायनि मोनसे थांखि सुपार 50, जेराव दिल्लीयाव फाथायहरदों गरसेबो फैसा होनाङा जासे। इन्जिनियारिं खालामनो थाखाय दिनै सुपार 50 खालामदों, डक्टर बानायनो थाखाय दिनै सुपार 50 बानायदों। दा बियो जोबोद मोनसे बाख्नायथाव आरो रावबो सरकारानो सरकारि भाबै हयथ' लाफेराखै, बेफोर खामानिखौ लादों। फरायसाफोरनि फरायनायनि थाखाय दिनैहाय मा होनदों गियान सोरां बिथांखि, जोंनि फिसा फिसौ बिजनेस खालामनानै जाग्राफोरनि थाखाय अनसाय बिथांखि, बेफोरबायदि आसनिखौ लानाय जादों। मन्दिर लुखांनायनि, गिर्जा लुखांनायनि, बेबायदिनो नोङो मस्जिदखौ लुखांनायनि थाखाय आसाम सरकारा दिनै आसाम दर्शननि गेजेरजों काभार खालामनो नागिरदों। दा बेफोर थांखिफ्रा जोबोद मोनसे बाख्नायथाव आरो सिगाङाव हयथ' जाफेराखै। बे दिनै जोंनि सरकारा बे बोसोरनैनि गेजेराव बेखिनि थांखिखौ लादों। मिजिं खालामदों बेजों रायजो राजाफ्रा सरकारजों निस्सय टाचआव फैगोन आरो सरकार होननाय बुस्थुआ जे रायजोजों बेसेबां सोमोन्दो थानांगौ, नैबे सरकारनि दिनाव रायजोफ्रा निस्सय फिल खालामगोन, आं फोथायो। सरकारा ड्राग्सनि सायाव मोनसे एवारनेस प्रग्राम लागासिनो कलेज कलेज। दा ड्राग्सआ जोबनानै थाङाखै, नाथाय फालांगियाबो जोबनानै थाङाखै। बेनि सायाव माबायदि खामानि मावबा मोजां जायो होननानै नोंथांमोननि बे सरकारनि दायथ' लानाया मोजां जायो? ड्राग्स बा निसाजों गफबनाया बियो बेसेबांबा बोसोर डिकेट सिगांनिफ्राय जाबोबाय थादों। मोनसे मानसिनि आखुआव हाबनाय, मानसिनि हुदायाव हाबनाय, माखासे मानसिफ्रा दुथां बाबै बेखौनो थांनानै थानायनि लामाबो खालामना लाबाय, जायफ्रा बिजनेस खालामो। दा बिथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय बेनिफ्राय बारन होनांगौआ जोबोद मोनसे गोब्राब मोनसे खामानि। दा बे गोब्राब खामानिखौनो दिनै आसाम सरकारनिफ्राय दिनैहाय ड्राग्स पेडलारफोरनि एगेन्स्टआव खामानि मावनानै गोबां एरेस्ट खालामनाय बेखौ जाबाय, गोबां बेबायदि सिज खालामनायबो जाबाय। दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो दिनै एवारनेस लाबोनानै बिसेसकरि जोंनि हाइ स्कुलाव फरायनाय, हायार सेकेन्डारि कलेजाव फरायनाय लाइमोनफोरखौनो दिनै बिनि सिखार जानांदों। जेला बे लाइमोनफोरखौ एवारनेस लाबोनानै गारजेन लेभेलाव, जोंनि इन्टेलेक्सुयेल लेभेलाव मेगन गुनुफोरखौ बेयाव इनभल्भ खालामनानै बिनिफ्राय बोरै उदां मोननो हायो बिनि थाखाय हाबा मावबाय थानाय जादों। मिजिं खालामदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो बे ड्राग्सआ मा जिनिस, बेखौ लायोब्ला बा बेखौ नोङो बिजनेस खालामोबा मा साजा मोननो हागौ, बा समाजा माबायदि बेंगुरा जानो हागौ, रांखान्थि भाबै जों माबायदि बेंगुरा जानो हागौ, बे बाथ्राफ्रा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, चेनेलनि गेजेरजों निस्सय फोसावजागोन आरो पजिटिभ मेसेजआ थांनानै रायजो राजाफ्रा दिनै नङा गाबोन फ्रिकुवेन्टलि बिनि सायाव खामानि मावबाय थानायाव निस्सय बुजिगोन आरो बेजों जों उदां मोननो हागोन होननानै आं सानो।